बिपिएफआव भट होब्लाबो गोदान जाया बिपिएफआव भट होब्लाबो बे दनेयानोखा आरो बे गोजामानो गोजामखा बेयाव गोदान फैया मानसिफ्रा होनदों दनेनो भट होब्ला एबार गोदान फैगोन नाथाय मानसियाथ' बेनो बै गोदान फैगोन गोदानाथ' जायाखै 20 बोसोर एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसा गासिबो जिर' आरो जेनाखि इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकाराथ' दिनै केन्डिडेटआ बाहेरानिसो जायखौ जों फेरेंगा होननानै मिथियो फेरेंगाया बिरबोदों दिनै खिन्थु बे बिथाङा जे इलेक्सन देरहाखाङोब्ला बिरलांफिना बे खोथायाथ' नङा निस्सय बियो बिरलांफिनगोन गतिके बिथांनो भट होनानै जाय मानसिया गावनि भटखौनो होनो मोना बेयो बोरै केन्डिडेट जाखो जोङो बावखुंग्रि हिसाबै सोलायनाय लाबोनांगौ जेनाखि 52,000 भट बे भटार्सफ्रा दिनै मेडामखौ बहुद सापर्ट खालामदों उदांस्रि मेडाम बायदि गोसो माने गोथार अनसुलि दिनैसिम जों बावखुंग्रियाव मोनाखैमोन 100% देरहागोन नोंथांमोना समखौल' नेनानै था 22 तारिखनि उनाव 26 तारिखआव जिनाखि रिजाल्ट बे रिजाल्टआ दिनै एपिपि हिसाबै खाथां नैबे बावखुंग्रि बियाबाव एपिपि राजखान्थि हान्जानिफ्राय उदांस्रि नार्जारिखौ बिजाथि महरै मोननो हाबाय मा फोरमायगोन बे दुब्लियाव गिबियावनो आं नैबे समनि रादाब नायगिरि गासै बे 11 नं बावखुंग्रि समस्तिनि सिङाव थानाय जोंनिनाखि बिदा फंबाय आंनिनो आंगो बिमा माहारिफोरनिसिम आं गिबियाव बयनिसिमबो खुलुमहरनाय जासिहरग्रोदों आं एपिपि दोलोनि ट्रेजारार जानानै आं बेखौनो फोरमायगोन जे आं सासे बिपिएफनि वार्कारमोन आङो 20 बोसोर बिपिएफआव थानानै आं खामानि मावबोदोंमोन नाथाय आङो रायजो राजानि जिनाखि लुगैनाय जेनाखि समाजनि जौगानांगौमोन जेनाखि निबनिया समाजा जेनेबा लाइमोन सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बिथांमोना दिनै साख्रि बाख्रिनि रोंगौथि गोनां सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे साख्रि बाख्रि मोननांगौ दंमोन नाथाय दिनै सासेबो सेंग्रा सिख्लाया दिनै बेफोर सुबिदाखौ मोननो हायाखै आरो प्रत्येकटा गामियावनो जोंहा बे 20 बोसोराव नङाब्लाबो गंफा लुयोबाबोथ' 20टा कमिउनिटि हल जागौमोन नाथाय गंसेबो कमिउनिटि हल जों नुवाखै आरो मोनसेबो जों कालचारेल कमप्लेक्स नुवाखै आरो बिदिनो बहुद लामा सामा दालांफोरा दिनै गोलैसोनानै दङ दा बिथांनि जिनाखि 20 बोसोर एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसा गासिबो जिर' बेखायनो आं बेखौनो खावलायगोन बिपिएफआव भट होबाबो बे दनेयानोखा आरो बे गोजामानो गोजामखा बेयाव गोदान फैया मानसिफ्रा होनदों दनेनो भट होब्ला एबार गोदान फैगोन नाथाय मानसियाथ' बेनो बै गोदान फैगोन गोदानाथ' जायाखै दा आं बेखौनो खावलायगोन रायजो राजानिसिम जे बिपिएफआव भट होब्लाबो गोदान जाया आरो जेनाखि इउपिपिएल सरकार बे इउपिपिएल सरकाराथ' दिनै केन्डिडेटआ बाहेरानिसो जायखौ जों फेरेंगा होननानै मिथियो फेरेंगाया बिरबोदों दिनै खिन्थु बे बिथाङा जे इलेक्सन देरहाखाङोब्ला बिरलांफिना बे खोथायाथ' नङा निस्सय बियो बिरलांफिनगोन गतिके बिथांनो भट होनानै जाय मानसिया गावनि भटखौनो होनो मोना बेयो बोरै केन्डिडेट जाखो गुरै बेखौनो बयनिसिमबो खावलायगोन जे जोङो बावखुंग्रि हिसाबै सोलायनाय लाबोनांगौ आरो दिनै बे सोलायनाय लाबोनांगौ होननानै एपिपि दोलोखौ जोङो बयबो जेनाखि जाथि जनगोष्ठी जिमान जोंनि बावखुंग्रियाव थानाय जेनाखि 52,000 भट बे भटार्सफ्रा दिनै मेडामखौ बहुद सापर्ट खालामदों मानो होनोब्ला उदांस्रि मेडाम बायदि गोसो माने गोथार अनसुलि दिनैसिम जों बावखुंग्रियाव मोनाखैमोन नागिरै जों बे 20टा बोसोराव दिनै मोनबाय बेनिखायनो जों बयबो गोसो गोरबोजों एकदम बरायनानै लादों जों बेखायनो देग्लाय जे जोङो 100% देरहागोन नोंथांमोना समखौल' नेनानै था 22 तारिखनि उनाव 26 तारिखआव जिनाखि रिजाल्ट बे रिजाल्टआ दिनै एपिपि हिसाबै खाथां गोजोन्थों।